हेलो लोगोफोर नै दा जों रेडि जाबाय माबायाव थांनो मुम्बाइआव बेरायनो एरियायाव आसपास माने मुम्बाइनि रेलवे स्टेशन खाथियाव जों दङ दा नै दिशा रेडि जाबाय सनायाबो रेडि जागासिनो दं बुरिया ओमफ्राय बे हटेलावनो थादोंमोन जों 2000निल' बे हटेला ओरै फिसासो नै बेलाय बास बिदिनोसै बेड मोननै बारा ओरैनो नर्माल जों सानसेजोंनो फैनानै बेरायनो फैनो नागिरदों नाथाय जों जेब्ला पुनानिफ्राय फैदोंमोन होमब्ला ओरैबायदि खस्थ' मोनदों ना बारे माने जोङो 6:30नि ट्रेनखौ हमनांगौमोन बेयाव माने लेट जानानै जोङो हरनि 11:30नि ट्रेनखौसो हमनो मोनदों माने जों जे बासजों गाखोना फैदोंमोन ना माबानिफ्राय जों जेराव थायो बेनिफ्राय ओमफ्राय बे पुनानि मेन रडजों लाङालासिनो दस्रा रडजों थांनाय बासावसो गाखोफ्लांदों जों ओंखायनो बिराद लेट जाबाय जेराव जों 6टासोआव सफैनांगौमोन बेयाव माने 7:30आनो जाहैदों खोमा होमबा आधा घन्टा लेट सहैबाय बेनि थाखायनो जों पुनानिफ्राय 6:30नि टाइमनिखौ मोनाखिसै ओमफ्राय दा बिराद गोबाव हरसे थाल्ला उन्दुनायानो जायाखिसै आरो ओमफ्राय जेब्ला स्टेशनाव थांदोंमोन अब्ला बेयाव मानसिफोरखौ नुनानै ओरैबायदि खाथारनाक माने ओरैबायदि भिर स्टेशनाव ओमफ्राय बस नैबे नाय भिडिअ'आव गाखोनाया मा ट्रेना फैबाय लोगोफोर नै गाखोग्राफ्रा नायदो बेसेबां भिर
खराब है यार ओमफ्राय दा जोङो मोनायाव फैबाय हरनि 11:30 ट्रेनाव गाखोनानै फैबाय ओरै मुम्बाइआव जोङो सफैदोंमोन फुंनि 5टायाव ओमफ्राय दा सफैखांनायनि उनाव जोङो माबायाव ओरै रेलवे स्टेशननि छत्रपति शिवाजी महाराज टार्मिनाला जाय रेलवे स्टेशन मेइन जायखौ सिनेमाफ्रावबो माबाफ्रावबो देखायोना बे स्टेशना नैबे माबायाव फुङाव सफैबा खेबनाय बे बारा मोजाङै नुजोबाखै जानांगौ आरो दा उननि भिडिअफ्राव मोजाङै खेबनानै देखायनोसै आङो ओमफ्राय जों नैबे हटेला नैबेहायनो दङ एकदम माबायाव स्टेशननि ओरै खाथियावनो सार देखाहरना नोंसोरनो नैलाय ओरै बाहेरायाव स्टेशना नैबेलाय बे ट्रेनबो खारनाय नुहरदों नैबाहाय नैबे ट्रेन खारनाय नुहरदों स्टेशना बेयावनो बे ओरै लामा आरो बिराद गारि खारगासिनो दं बेनिफ्राय जोङो दा थांसिगोन दसे उनाव ओरै बायरायाव गेट अफ इन्डिया मुम्बाइनि माबायाव ओमफ्राय मेरिन ड्राइभ माबा माबि बेयाव बेरायनोसै ओमफ्राय बेफोरखौ गासैबो भिडिअ नुजोबगोन नोंथांमोना दा भिडिअखौ मोजां नुनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय चेनेलखौ हा नेक्स्ट टाइमाव दस्रा भिडिअखौ नुसिगोन बाय